खुलुमबाय गोजोन्थों अनजाग्रा गासै आइ आफा आरो बिदा फंबाय आरो बिब' बिनानावमोन दिनै बे देबा रिट्रिट सेन्टाराव जेरै जोंनि सा सानजा सोनाब गासै आरो मोनब्रै डायसिसनिफ्राय लानानै जोङो बे जायगायाव जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरनि मुङै जोङो 26 थारिखनिफ्राय लानानै 29 थारिखसिम दिनैनिसिम जोङो बे बर' बाइबेल कनभेन्सननि थाखाय मोनसे इसोरनि गेदेर अननायजों जों बे जायगायाव जथुमनायखौ मोननो हादों आरो दिनै बेखौनो नोंथांमोननिसिम आं बे ज्योति प्राइम मिनिस्ट्रिनिफ्रायबो आंनि गोरबोनि अननाय आरो सिबिनाय बावहरनानै दिनै नोंथांमोननिसिम नैबे भिडिअखौ लाबोदों आरो दिनै आंजों लोगोसे जोंनि अनजाग्रा बियादै फिसाफोर आरो आंजों लोगोसे जाय फंबायफोर बियायं फिसाफोर दिनै जोंनि गेजेराव नैबे जाय गोथार जों जायगा होननानै बेखौ जों मिथिगौ माने बे जायगायाव रिट्रिट सेन्टार बेनिखायनो दिनै आङो नोंथांमोननिसिम दिनै जोंनि अनजाग्रा बे फंबाय बियादै आरो बियायं फिसाफोरनिसिम माखासे बे रिट्रिटआव फैनानै बिसोर माबायदि मोनखो जिउआव माबायदि गोजोननायखौ मोनखो आरो इसोरनिफ्राय मा बोरखौ मोनखो बेखौ मिन्थिनो थाखाय नोंथांमोननिसिम आं दिनै बे सावगारिखौ लाबोदों फैदो आं दिनै बिथांमोननिसिम आंनि गोजोननायखौ जासिहरबाय दे गोजोन्थों खुलुमबाय गोजोन्थों आच्चा आं दा नोंसोरखौ लोगो मोननानै जोबोर गोजोननाय मोन्दों अनजाग्राफोर दा नोंसोरनाव सोंनो लुबैदों आच्चा नोंनि नामा मा नाम देनाय आंनि मुङा बिहुं बरगयारी बबेनिफ्राय फैदों आङो बङाइगाव डायसिसनिफ्राय फैदों बङाइगाव डायसिसनि इयुथ प्रेसिडेन्ट डायसिसनि आच्चा बेनिफ्राय नों दा मा खालामगासिनो दं मा फरायगासिनो दङ एसे बुंनो हागोन ना आं एम ए खालामगासिनो दङ आरो आं बिजनेस मावो आच्चा मा साबजेक्टआव ना डिपार्टमेन्टआ पलिटिकेल साइन्स आच्चा फोजोब्बाय जोबनोसै सेकेन्ड इयार अके दे मोजां अब्ला नोङो दा नोंनि थांखिया मा आंनि थांखिया जाहैबाय आं इयुथ सार्भिस खालामगासिनो दं आरो आं बिजनेसाव साक्सेसफुल जानो लुबैदों अके अब्ला इसोरा नोंखौ बोर होथों आच्चा दिनैदि बे डिभाइन रिट्रिट सेन्टार खेत्री गुवाहाटी बे जायगायाव खेत्रियाव जानो हागौ नों बङाइगाव डायसिसनिफ्राय माखासे जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरखौ नों बिसिम लानानै फैबाय ना जोबोर गोजोनथाव बाथ्रा दा बेनिखायनो आं एसे आरो सोंबावनो लुबैदों दा नोङो बे जायगायाव फैनानै बे डिभाइन रिट्रिट सेन्टाराव बे खेत्रियाव फैनानै नोंनि गोसोआव माबायदि मोन्दों नों फंनैसो बुंनो हागोन ना हागोन गिबियावनोथ' आङो आफा इसोरखौ फोरबो जिसुखौ आरो गोथार जिउखौ आरो आइ मार्का हामबायो मानोना गिबि खेबनि थाखाय जोंनि बर' बाइबेल इयुथ कनभेन्सन गुबुन डायसिसनिफ्राय लिंथुमनानै सफैदों बेयो जोबोर मोजाङैनो जालांबाय बबे डायसिसनिफ्राय फैनो हादोंमोन बङाइगाव डायसिस तेजपुर डायसिस डिब्रुगड़ डायसिस गुवाहाटी आर्ट्स डायसिस बे मोनब्रै डायसिसनिफ्राय ज' जानो फैनाय आरोखि आं जोबोर गोजोननाय मोन्दों माने आंनाव दा इसोरनि बोरा दङ आं फोथायो आरो गासिबो लाइमोनफोर जाय बेयाव बाहागो लादों बिसोरनाबो दङ आं फोथायो आरो बिसोरनि फरायनाय न'खरनि जेंना खामानि आरो इसोरखौ फोथायसिनाया गोरासिन जाबाय आं बेखौ फोथायो आरो फैगौ बोसोरफ्राव इयुनफ्राव जायोबा जाहाथे बिसोरबो गुबुन लाइमोनफोरखौ थुलुंगा होनानै लाबोनो हायो बेयाव इसोरनि बोर थागोन आरो बांसिन आं बेखौ फोथायो जोबोर गोजोनथाव बाथ्रा दा नोङो बै गावनि बिदा फंबाय फैगासिनो थाबोनाय फरायबोनाय थानाय बिसोरखौबो बेबायदि इसोरनि बोरजों फरायनायाव हक धोरोमनि खामानि मावनायाव हक माबा मोनसे लिडारशिप जानायाव हक बा समाज सिबिनायाव हक बिसोरखौबो इसोरनि बोर नांगौ ना नांगौ इसोरनि बोर गैयाब्लाथ' जेबो बोसोन बिजाबाव जों फरायबोनाय दसे दोनबासिफोराव इसोरनि बोरासो धोनि खालामो गोबां थाखा फैसा खामायनो लुबैयो साख्रि मोननो लुबैयो नाथाय इसोरनि बोरखौ नांगौ दा बे बोरफोरखौ मोननो थाखायनो जोङो बेबायदि कनभेन्सनफ्राव बा बेबायदि रिट्रिटफोराव फैनानै जोङो जिउआव सिरि मोननो नांगौ दा बेहाय नोङो जोबोर गोजोननाय मोन्दों ना जोबोर गोजोननाय मोन्दों बे गोजोननायखौ थाखाजों बायनो हागोन हाया मोननायखौ इसोरनि थाखाजों मोनगोन बेखौ रां रुफाजों सना रुफाजों जों बे गोजोननायखौ बायनो हाया आरो रुजुजाया बे गोजोननाया जोङो दा बेनिफ्राय नोंनियाव जोबनो गैयै हामबाय थाबाय आरो सोंबावनांगौ दा सोंबावगोन थाथ' नों बाहायनो आरो नोङो नोंनि नामा मा नाम आंनि मुङा अलंबार दैमारि आङो दतमा पारिसनिफ्राय आच्चा नों माबाफोर बिबानाव दं नामा आङो इयुथनि बिबानाव गैया थेवबाबो माने इयुथ हिसाबै आङो बे रिट्रिटआव फैनाय जादों आच्चा नोंसोरनि दतमा पारिसनिफ्राय साबसे सफैनो हादों जोंनि दतमा पारिसनिफ्राय टटेल 18 जन सफैनो हादों 18 जन फैनो हादों आच्चा नों बे रिट्रिटआव फैनानै नों मा सोलोंखो बुंनो हागोन बाहाय इसोरनि मोजां गियानखौ सोलोंनो हादों बेहाय आं बे रिट्रिटनि गेजेरजों आङो जिउआव बिराद गोजोननायखौ मोन्दों इसोरनि बोरखौ मोन्दों आङो बिदिनो
सुबुंफोरखौ हेफाजाब होनो हानायनि थाखाय गियान मोनदों बिमा बिफाखौ मारै अननांगौ बेखौ आं गियान मोनदों आदसा मोजां ओमफ्राय जेनेबा लोगोफोर गामिनि सुबुंफोरखौ मारै अननांगौ आं बेनिफ्राय गियानखौ मोनदों दा आं इसोरनि अननायजों बेफोरबायदि अननो हानायनि थाखाय गियानखौ मोनबाय आफा इसोरनि अननाय आरो बोरखौ मोनबाय गोथार जिउ इसोरखौ मोनबाय ओमफ्राय आइ मारियानि बोरखौबो मोनबाय जोबोद रंजानाय मोनदों गोजोननाय मोनदों आयं बे गोजोननायखौनो दिनै नोंनाव सोंनाय मोनदों नोंनि नामा अलंबार आंनि मुङा अलंबार दैमारि माब्लाबा बेबायदिनो गुबुन जायगाफ्रावबो बे रिट्रिकफोर मोनखांबाय नामा सोरनिबा रिट्रिकफोरखौ मोनखांबाय आङो रिट्रिकखौ मोनबाय नोंनि रिट्रिकखौनो मोनबाय आदसा आंनि रिट्रिकखौ नों बहा मोनखोमोन डन बस्क' रामफल बिलाव आदसा बाहायबो मोनखाबाय ओमफ्राय बांला जरायावहाय बांला जरावबो आदसा आंनि रिट्रिकफोरखौ नोङो गुबुन जायगायावबो मोननानै गोजोननाय मोनदों मानोना बे गोजोननाया जिसुआ जोंखौ गोजोनहोयो बेनिखायनो जेरै माथाइनि 11:28 बुंदों ओइ मेंनाय आरो बिबानगिरि बानायफोर नोंसोर आंनियाव फै आं नोंसोरखौ जिरायनो होगोन बेनिखायनो जों गासै दुखु जेंनाफ्राव मेंनायफोरखौ जिसुआ लेंहरो आरो जों बिनियाव फैब्लासो गोजोननाय मोनो दिनै नोङो बिमा बिफाखौ मान होनो गियानखौ मोनदों गावनि लोगोफोरखौ माबोरै अननांगौ हेफाजाब बेखौ बे गियानखौ मोनदों आरोबाव बेबायदिनो नोङो इसोरखौ फोथायनायाव माबोरै जोङो फोथायनांगौ बांसिन फोथायनांगौ बिनि गियानखौ नों मोनदों आरो बे गियानखौ जेरै सल'मन राजायाबो बे गियानखौसो बिदोंमोन बे धन दौलत सना रुफा थाखा फैसा बियाखै बेनिखायनो बेबायदि नोंनि बिनायाबो बे सल'मननि बायदि ओंखायनो इसोरानो खौ बोर होदों दे आङो साखि होनो नागिरो माने आयं आङो सिगां समाव बिदिनो बरपेटायावहाय इयुथ प्रग्राम जादोंमोन बे समावहाय आं नोंनि रिट्रिकखौ बाहागो लानो मोनदों आयं ओमफ्राय आङो बे रिट्रिकनि गेजेरजों बिदिनो आङो सिगां समावहाय बिदिनो नोंनि हेफाजाबनि दारै आं काउन्सिलिं लादोंमोन नोंनि हेफाजाबनि दारै आङो आफा इसोर गोथार जिउ इसोरनि बोलो ओमफ्राय आइ मारिनि बोरखौ मोनदों बिदिनो आंनि साखि होनांगौ थांखियानो जाहैबाय बिदिनो आङो सिगां समावहाय बिमा बिफाखौ हा फाननानै बाइक बायनो थिनदोंमोन नाथाय आयं आङो नोंनि हेफाजाबनि दारै बिदिनो आङो बिदिनो जेन'बा जुदि आङो हाखौ फाननानै बाइक बायोमोनबा आङो मास मोनसेजोंनो माबा जानो हागौमोन होननानै नोंनि हेफाजाबनि दारै आं मोनथिदों आफा इसोर गोथार जिउनि बोलो आइ मारिनि बोलोजों आं मोनथिनायखौ मोनदों आदसा नोङो बिराद बाइक लुबैयोमोन नामा सिगां समावहाय लुबैयोमोन ओंखायनो न'खराव थाखा फैसा गैयामोन अब्लाबो नों बिमा बिफाखौ जर खालामदोंदि आंनो हा फाननानैब्लाबो आंनो बाइक नांगौ बे नोंनि लुबैनायमोन आरो बे समाव काउन्सिलिं गेजेरजों मोनदों नों जुदि बाइकखौ लायोब्ला हयथ' नों माबा मोनसे जागोन बेखौ नोङो इसोरनिखौ फोथायनानै गिनानै दिनै नोङो बाइकखौबो लानाय जायाखिसै आं नोंनि हेफाजाबनि दारै मोनथिनायखाय आङो दा जेनेबा बेफोरबायदि खालामनाङा होननानै नोंनिफ्राय साजेसन मोननायखाय आङो दा बेफोरबायदि खामानिखौ मावासै आयं आदसा माने गेदेरफोरनि बोसोनखौ लानायाव आयं आङो नोंनि हेफाजाबनि दारैसो आफा इसोरनि गेदेरथार अननाय आरो बोर गोथार जिउ इसोरनि अननाय आरो बोर ओमफ्राय आइ मारिनि अननाय आरो बोरनि गेजेरजों गिदिर आनजादनिफ्राय आं बायख' जानायखौ मोनबाय आङो आयं नोंखौबो गेदेरथार हामबाय आरो हामबायो आफा इसोर गोथार जिउ इसोर बोलोनिजों आइ मारिनि माबायदि आनजाद जादोंमोन नोंनि जिबनावलाय माने आयं जेन'बा आङो बेफोरबायदि खैफोद जागौमोन नाथाय आङो बाइक' जानायखौ मोनबाय इसोरा नोंखौ अनबाय दे दानि आं दा नैबे नानि मोनाव सोंनोसै नोंसोर बबेनिफ्राय फैदों दे नोंनि नामा मा नाम आंनि मुङा थरेनारि मुगयारि नों बबेनिफ्राय फैदों जों मानास बानसबारिनिफ्राय पेरिसनिफ्राय फैदों बबे डायसिसनि बङाइगाव डायसिस बेनिफ्राय नोङो बेबायदि बे डिभाइनिटि सेन्टाराव फैनाया बेनो फार्स्ट ना मालाबा एबारसो फार्स्ट टाइम आं बिदि इउथ्सनि रिट्रिटआव नोंनि जिउआव माबायदि मोनदों नैबेखौ एसे बुंनो हागोन आं ओरैबायदि गोजोननाय मोन्दों आं माने खुगाजों बुंख'नो हाया माने बाथ्राजों आं बुंनो हानाय नङा आरो ओरैबायदि माने जिउआव आं बिदि गोजोननाय मोनफेराखैमोन ओमफ्राय फैनो गोनाङावबो बेबायदिनो जोबोद माने हेंथा सोलिना होदोंमोन आरो फैसा थाखानि प्रब्लेम एसे बेफोरबायदिनो ओमफ्राय दाना न'आवबोथ' फैसानि प्रब्लेम जागासिनो ओमफ्राय बाबाया बुंबाय थां ओमफ्राय आमाया बुंबाय नों थांनो हायाबा थादो फैसायाबो गैखाया ओमफ्राय बाबाया बुंबाय आं नागिरनानैब्लाबो हरगोन दे नों थांथार बाहागो लाहैथारनानै ओमफ्राय आं फैबायबो ओमफ्राय आं बिदिनो जोबोद गोजोननाय मोनबाय बिबाय आं आंनि थांखिखौसो इयाव बिनो फैथारदों नालाय ओमफ्राय मिथिखादोंबो माने इयाव गुवाहाटियाव मा मुंमोनलाय बे डिभाइनिटि सेन्टार खेत्री इयाव जा थांखि नों बियो जा नों गथायो बेखौनो मोनफुंथारो होननानै इसोरा होयो आदसा बेनिफ्राय नोङो बे खेत्रियाव फैनायाव नों मालाबा गुबुन जायगाफ्राव बेबायदि रिट्रिटफोरखौ मोनफेरबायमोन नामा गुबुन जायगायाव नङा गामियावल' मोनदों नोंजों खनसे आयंजों आंजोंबो रिट्रिट मोनखांबाय आयं लिअ'नि ओमफ्राय सासेनि मुंखौ बावबाय आङो
आदसा दा नोङो बे रेटिंनि गेजेरजों फैनानै नोंनि गोसोआव गोजोननाय मोन्दों नोंनि मेगनाव मोदैबो गदों नामा गदों गदों बेयो गाबनाया जिसुनि अननाय मानो जेरै हसिकारा जा गाबै गाबै मोदै रोथाथे गाबनानै बिनि जिउआव 15 बोसोर गालाव जाबावदों बे थैनो गोनांमोन इसोरा जोंखौ जेरै जिसुआबो जोंखौ अननायनि थाखाय गाबदों मार्था मारियानि गाबनायाव जेरै गोथै लाजारासआ जेरै बियो थांखांफिनदों मानो गाबनानै बिनायाव आरो बेबायदिनो जेरै जिसुनि थाखाय गाबदों बे इसोरनि अननायनि मोनसे बोरदान नाथाय नोङो दा मा खालामगासिनो दङ आं दा ओइचएस लिरदोंमोन रिजाल्ट मोनबाय ओमफ्राय दा बिदिनो एप्लाइ खालामगासिनो अके दे मोजां जोबोर मोजां ओमफ्राय दा नानि नोङो बबेनिफ्राय फैदों मानास बासबारि हा मानास बासबारि मानासनिफ्राय आसामनिसो साबसे सफैदों मानास बारिसिम 18 आदसा बेनिफ्राय नों मा खालामगासिनो आं ओइचएस फाइनाल होदोंबा ओमफ्राय नों बे रिट्रिकआव फैनानै माबायदि मोनखो आं बे रिट्रिकआव फैनानै गोसोखौ बिराद गोजोननाय मोन्दों फैजेननाय टाइमाव जि आङो गोसोखौ बिराद गिलिर मोन्दोंमोन आरोखि बोरै रेजिं खालामनो हागोन माने गिलिर बायदिसिना साननाय फैदोंमोन आरो बेबायदिनो फैनो टाइमावहाय गोबां प्रब्लेम जादोंमोन जोंनियावबो फैसायाबो बेबायदिनो प्रब्लेम जाना होबाय ओमफ्राय आं फोथायनाय दंमोनखि आंहा माने आंनि जेसेबांखिनि गोरोन्थि मावनाय जेसेबांखिनि आंनि जेनेबा आंथ' बिमाजों बेबायदिनो एसे फिसा फिसा खोथायावनोखि आं बिमाखौ रायोमोन बिमाजों नांलायोमोन माने बेफोरबायदिनो गोरोन्थि मावनायफोरखौ माने आं सोखाजानायखौ निमाहाखौ मोनगोन होननानै साननानै फैदों आरोखि ओमफ्राय बे रिट्रिकआव फैनानै नोङो आइ आफाखौ दा नोङो निमाहा होनो हागोन ना हायाखै हाबाय आं बिमाखौ आइ आफानि सायाव नोङो एसेयावनो दुखु मोनोमोन बिनायाव मोनाबा बोराबोमोन खुद्रियोमोन बोराबनायमोन दाबो नोंनि गोसोआव दं नामा बेलाय गैला नों आइ आफाखौ निमाहा होनो हागोन ना हायाखै हाबाय थांनानै नोंनि आइ आफाखौ खुलुमहैनो हागोन ना हाया हागोन हा नोंनि बे अननाय खुलुमनायाव इसोरनि बोर दं बेनिखायनो नोङो दा नोंनि मेगनाव मोदै फैदों बे अननायनि नों आइ आफाखौ जेरै नोंनो बोसोन आं खोन्थादोंमोन नोंनोल' नङा गासै जोहोलाव सिख्लाफोरनो जायहा बिमा बिफाखौ मान होयो बे गोबाव जोरो जायहा बिमा बिफाखौ सहायो बेयो मा होनदों बेयो गोबाव जोरनाय नङा बिमा बिफाखौ बुग्रा सिगुनजों जाजानो साबसिन होनदों दा नोङो बिमा बिफाखौ अननाय बिमा बिफाखौ मान होनायखौ नों बेखौ सोलोंबाय बेनिफ्राय नोङो आइ आफाखौ आरो माब्लाबा बेबायदिनो नोङो सिख्ला देरबावनानैबो आरो माब्लाबा नोङो बिमा बिफानि खोथाखौ बेबायदिनो अख्रायै लानाय नङा नामा लाला ना लागोन बिमा बिफानि बोसोनखौ लागोन दा नोङो बिमा बिफानि हेंथा जानो नांला बिमा बिफाखौ अनदो आरो हेफाजाब होदो आरो बिमा बिफानि गासै थिननायफोरखौ मानि हो नोंनि न'खराव जेरै गोजोननाय थागोन अब्ला नोंखौ हामबायसै आच्चा दानिया दे आं दा फैबाय बेनिफ्राय नोङो बबेनिफ्राय फैदों आं गहपुरनिफ्राय फैदों गहपुरनिफ्राय नोंनि नामा मा नाम सेबास्टियान बसुमतारी नोङो मा मावो आङो माबा डिग्रि होदोंमोन माने फाइनेल जोबासै डिग्रिया आंना आच्चा बेनिफ्राय नों माबा गहपुराव माबा बिबानाव दं नामा नोंहालाय आङो गहपुर इउथनियाव माबा जइन्ट सेक्रेटारियाव दङ आच्चा अके दा बेनिफ्राय नोङो बे खेथियाव फैनाया बेनो फार्स्ट ना मालाबा फैखांबाय सेकेन्ड टाइम जाबाय सेकेन्ड टाइम फैबाय आच्चा बे जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरनि बे फार्स्ट बाइबेल बर' इउथ कनभेनसनाव नोङो फैनानै नों मा सोलोंखो बेयाव जों सोलोंनो मोनदों कि माबोरै अनलायनांगौ बोरै मान होनांगौ बोरै जोंनि इयुथफोरखौ सोलोंथाइ होनांगौ बेफोरखौ मोनदों आच्चा सोलोंथाइया जोंनि थाखाय दानि जोहोलाव सेंग्रा सिख्लाफ्रादि गाबोन बे मण्डलिनि बे समाजनि बे हारिनि हादरनि दैदेनगिरि जानांगौ बेफोरनि गियानखौ नों मोनबाय आच्चा बेनिफ्राय नोङो बेबायदि बे गियानखौ मोननानै नों बेखौ गावल' मोननानै थागोन ना नोंनि गामियाव मण्डलियाव फारिसाव थाफैनाय बिदा फंबायफोरनोबो बे गियानखौ रानना हैनांगोन बेखौ माबोरै रानना होगोन नोङो जों बेखौ बयनिबो सायाव खोन्थाहैनांगोन जे बोरै जों सोलोंथाइफोरखौ होनो हागोन जौगाहोनो हागोन गोदान बुजिनायफोरखौ दा नोंनि रानना होनाया बेबायदिनो खोन्थानायफोरजों बेजोंल' नङा जोंनि आखलजोंबो जोंनि मावनायफोरजोंबो जोंनि आखल आखुजों फोरोंनांगोन मानोना जोंनि बिदा फंबायखौ जों बेबायदि खुगाजोंल' नङा मावनायफोरजोंबो जोंनि मावनायफोर गैयाब्ला जिउआव जाथाय बेनिखायनो बेखौ साबायखर थाबाय दा नोंनि नामा फ्रान्सिस बरगयारि आरो दतमा पेरिसनिफ्राय आच्चा बेनिफ्राय नोङो मा फरायगासिनो नामा आङो डिप्ल'मा फरायगासिनो दङ मा डिप्ल'मा आच्चा नोङो दा बाहाय फैनाया फार्स्ट ना मालाबा फैखांबाय आं बेयाव फैनाया फार्स्ट ओमफ्राय मा सोलोंनो हाखो नों बेयो आङो बेयाव बिमा बिफाखौ मान होनाय आरो मोदोमनि लुबैनायफोरखौ बोरै जानगाराव थानो हायो बेफोरखौ बे गियानफोरखौ नों सोलोंबाय जानांगौ संसाराव बेबायदि जिसुआ जेरै जोंनि गोथार बाइबेलनि गेजेरजों जोंखौ मिथिहोयो आरो जेरै गोथार पौलुस होनदों बेनिखायनो बे एकन्टेनि जेरै जोङो थिनोदा सल' फोरोंदों
नोंसोरनि मोदोमा इसोरनि थाग्रा न' सोरबा बे न'खौ आद्रि खालामोब्ला अब्ला बियो इसोरा गारदों जेरै जोङो लोंनाय जानाय मोदोमनि लुबैनाय बेफोर गाज्रि नायनायफोरजों जोंखौ गोजानाव थानो थाखाय गोथार बोसोनांगौ दा बेफोरनिफ्राय नोङो बिगियानखौ मोनबाय जाहाथे जों माबोरै बै जिउखौ एबा मोदोमखौ गोथारै लाखिनो हायो मानोना बे मोदोमा इसोरनि थाग्रा न' नों बेजों नोङो नोंनि जाहाव सेंग्रा सिख्लाफोरखौ माबा बुंनो सानो नामा बे एसे बुंनो हागोन आंनि लोगोफोर थाबोनायफोरखौ बिदा फंबाय गासैखौबो आं बुंनो सानोदि बेयाव फैनानै नोंथांमोना इसोरनि बोरखौ लाफैनो हागोन आरो बयबो जायफ्रा गाज्रि खामानियाव गोग्लैसोनानै दङ बिसोरखौबो आं बुंनो सानोदि नोंथांमोना फैनानै इसोरनाव निमाहा बिनानै नोंथांमोनहाबो बोर लाफैनो हागोन हामबायसै दानिया आं खोनासंगासिनो नों बबेनिफ्राय फैदों आं बङाइगाव डाइसिसनिफ्राय आंनि नमस्कार डाइसिसनिफ्राय आङो YCS प्रेसिडेन्ट फ्रम बङाइगाव आदसा बबे फारिसिम आङो गुरुबासा फारिसनिफ्राय गुरुबासा बेनिफ्राय नोङो नोंनि नामा मा नाम किलबार बसुमतारी आदसा बेनिफ्राय नोङो बे इउनिभारसिटि सेन्टार बे केट्रियाव फैनाया बेनि फार्स्ट ना मालाबा फैखांबाय बेनो आंनि फार्स्ट केट्रियावहाय नाथाय आं दिनैहाय आं गोबाङानो आं खुसि मोन्दों जेब्ला आङो बेवहाय फैनायनि सिगां आंनि माबायावहाय गोबाङानो आंनि न'खरावहाय जारला जादोंमोन बा आङो बिमा बिफाजों नांलायोमोन बा आङो न'खरजोंहाय गोबाङानो आङो माबायोमोन दिनैहाय आं बिसोरो खामानि नांगौ समावब्लाबो आङो बिसोरनिफ्राय गोजान थायोमोन बा आंनि नांगौ बुस्थुफोरखौ आं बियोमोन नाथाय बिसोरो होनो हायाब्लाबो आं बिसोराव रायोमोन खुद्रियोमोन नाथाय आं माबा नांलायोमोन बिसोरजों नाथायहाय बेहायबो बेसिम सफैनोबो बिसोरो आंखौहाय माने हगार हराखैमोन नाथाय दिनैहाय बिसोर बुंदोंमोन जे जोङो ट्रेनाव गाखोबा गोबाङानो बिपदाव गोलैगोन नाथाय आङो जोंनि गोथार जिउखौ आं फोथायनानैहाय दिनैहाय आं फैदों नाथाय आंनि जिउआवहाय आं दिनैहाय आं गोबाङानो आं फोथायदों जे गोथार जिउ आं जेब्लाबो दंखायो ट्रेनाव गाखोब्ला माबा बिपद जागोन होननानै सोर बुंखो बिसिम फैनायाव इसोरनि मोजां लामायाव फैनायाव माबा मोनसे जानो हागौ सोरबा गाज्रि बाथ्रा बुंनानै नोंसोरखौ नार्भास खालामनो बिसिम फैनाया ओंखारदोंमोन सैथानाथ' गंलाल' नुजाया नाथाय सोरनि माथुवा थानानै नोंखौ मा सोर न'खरनिफ्राय ना बाहेरानिफ्राय बुंदोंमोन दिनै आंनि लोगोफ्रानो होनदोंमोन आरो आंनि न'खरनि मानसिफ्राबो बुंदोंमोन बेहाय थांनो नाङा माने सिगिनायजों सिगिनायजों गिहोनानै नोंखौ बेसिम फैहोनो थाखाय हमथादोंमोन नाथाय नोंनि फोथायनाया आयदा साजिवा नोंखौ थानानै जों बे गासैबो इसोरनियाव थाङोब्ला बेवहाय गिनांगौ गैयाना नाथाय आं बेखौनो आं फोथायदों जे आंनि जिउआवहाय जे आंखौहाय आं जे बे थांनो लुबैनायावहाय जे बे आंनि जेबो आं थांनो लुबैनाय नङा बे खालि आंखौहाय जे इसोर आफायासो आंखौ थिनहरदों आंनि जिउआ आंखौ थिनहराखै आरो बा आंनि जिउआ आंखौ लिंहराखै जे आंनि लोगोफ्राबो आंखौ दिनै लिंहरदोंबाबो जे आंनि लोगोफ्रा आंखौ लिंहराखै गोथार जिउआसो आंखौ लिंहरदों आरो इसोरा नोंखौ बे जायगायाव लाबोनानै नोङो जोबोद गोजोननाय मोन्दों ना आं गोबाङानो गोजोननाय मोन्दों आरो आं गोबाङानो आङो बोरखौ मोन्दों आरो आंनि माबायावहाय मोनसे बेमार दङमोन बे बेमारावहाय एलार्जि बेमार दङमोन आरो माने बे मुलिखौहाय आं फुनाबानो माने बे मानोमोन आरो नाथाय आं बे मुलिखौ आं लाबोफानो रोङाखै आरो नाथाय फैनानै नों फुनाखैबो आं फुनाखैबो नाथाय आङो फार्स्ट जेब्ला जायासै जेब्ला आङो बे फेयारावहाय आं गाखोजेनो नाथाय आङो दिनै गोबाङानो आं खुसि मोन्दों जे आंनि जिउआवहाय दिनै बे बेमारा फैयासै होननानैहाय आं गोबाङानो आं फैनाय समाव सानबोदोंमोन जे बे बेमारा आं बे बुस्थुखौ बावबाबो जे आंनि बेमारा गोबाङानो माबागोन होननानैहाय नाथाय आं गोथार जिउखौ फोथायनानै फैदों नाथाय आंनि जिउआव दिनै जेबो गैया दिनै नोङो दाहाय फैनानै नोंनि एलार्जि एबा बिजानु बेरामाबो हामबाय बिदि जानायखौ फोथायबाय बे फोथायनाय नोंनाव दं दा बेनिखायनो आरोबाव नोंखौ इसोरा बोर होगोन दा आरोबाव सोंनोसै नों बबेनिफ्राय आङो आदसा नोंनि नामा मा नाम आंनि मुङा आन्जु बसुमतारी नों मा फरायगासिनो दं आङो दायो डिग्री खालामखांबाय बेनिफ्राय नों बाहाय फैनायाव गिबि ना मालाबा फैखांबाय दायो गिबि ओमफ्राय मा सोलोंखो नों बाहाय फैनानै आं बेयाव फैनानै गिबियावहाय आङो इसोरनि अननाया माबायदि भेलु गोनां जे जोङो दिन्थिनो हायो बुजिनो हायो बेखौ जोङो नुनो मोनदों बा मोन्दांथि गेजेरजोंहाय बिसोरनि बोरा जोंनि जिउनि थाखाय माबायदि खामानि होयो आरो मदद होयो जोंखौ हाबनो जेरै जोंखौ नायख'नानै जोंखौ फोथायनानै गावनि जायगायाव होयो बे बोरखौहाय जोङो इसोरा जोङो होनानै जोङो बेवहाय जोंखौहाय मा खालामनायावहाय जोङो थानानै जोङो इसोरनि बोरखौ माबायदि लानांगौ इसोरनि बोरा बेसेबां गिदिर जों बेखौहाय मानो ओरैनो थांनो नाङा बेखौहाय जोङो माबोरै मोनदांनांगौ जोङो नुनानैबाबो नुयैबायदि मारै खालामो बेवहाय दिनै बेयाव फैनानै जों बुजिनो मोन्दों आरो साननो हानो जों गियान मोन्दों आरो
फैदों बसुमतारी आङो बिजनि पेरिस इउथ प्रेसिडेन्ट आदसा नों मा खालामगासिनो दा आं दा डिप्ल'मा इन फार्मासि नोङो बहाय फैनानै नोंनि गोसो जिउआव माबायदि मोनदांनायखौ मोनदों बेखौ बुंनो हागोन ना आं गिबि आङो बे डिभाइन सेन्टाराव फैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आंखौ आंनि पेरेन्टसफ्रा क्लासेस दंखायो एबसेन्ट खालामनाङा मा नाङा एटेन्डेन्स रुल्स जागोननानै बादा होदोंमोन सोलोंबायनायाव नुजाफैनो गोसोना आं फैदों दा आं बेयाव फैनानै नुदों दि गासै जोंनि केथलिक इउथफ्रा खौसेथियै इसोरखौ जे गावसिनि गोसो मोदोम जिउ वाबसिनानै जाबायदि हामलायदों बेखौ नुनानै आंनि गोसोआ जोबोर गाबखांनाय मोनदों आं जोबोर रंजानाय मोनदों आंनि गोसोखौ आं जोबोर माने इसोरनि बोरखौ मोननाय बायदि मोनदों आङो बेफोरबायदि रुटिखौ आं एटेन्ड खालामफेरामोन आङो गुवाहाटियाव थानाय हिसाबै आं जे ओनसोलाव थायो बेयाव आङो आंनि सिनायथिखौ आं होनो हायामोन बेयाव बांसिन हिन्दुफोरनि एलेखा हिसाबै माने नोगोद खरा स्ट्रिक्टमोन बेयाव आं इसोरनि रावखौ आं लानो हानाय जायामोन आङो बेयाव फैनानै जे आङो गोसो होदाव आं इसोरनि नामखौ जे सुननो मोन्दों बेनो आंनि देरसिन गोजोननाय होननानै आं बेखौ मोनो आंनि गोसोआव आंहा गिनाय थायोमोन आङो जेरावबो सिरि थानो गोनां जायोमोन रंजानाय गैया आं गावखौनो दुखु मोनबाय थायोमोन इसोरनि रावखौ आं लानो हायामोन होननानै बेयाव फैनो मोननानै दि आङो इसोरनि नामखौ आं लानो हाबाय बेनो आंनि देरसिन गोजोननाय आंनि गोसोआ जोबोद बोलो फैदों बेखौ आं नोंनि फरायनाय डिप्ल'मा जेनेबा नों फार्मासि फरायनायाव नोंनि लोगोफोरजों एबा नोंनि फरायनाय लोगोनि गासै सुबुंफोरजों नोङो गावखौ सासे ख्रिस्टान होननानै फरायसा लानो गोब्राब जायोमोन ना गावखौ नों लानो गोब्राब जायोमोन आरो नोङो गावखौ ख्रिस्टान होनना फरायसा लानो गोब्राब जानायाव नाथाय जेरै नोङो बे जायगायाव फैनानै इसोरनि मुङै इसोरनि मुङाव हसिखाव गाबजेनो गोरबो मेथ'जों गाबजेनो नों इसोरखौ बाख्नायनो हादों मानो गोसोआ बेनो आत्मानाव दं नोंसोर सिरि हायाजासेनो हसिखाव नोंसोर गाबजेनो हेंफाखौनो बोरै हमदावदों होननानै जेरै बेसेना दिनै आत्मानाया बिथांजों फरायलाङो दा नों इसोरखौ गोथार जिउआव थानानै इसोरखौ बाख्नायनो थाखाय बेखौ बोलो होदों बे इसोरनिफ्राय फैनो हामबायसै नोङो बबेनिफ्राय फैदों मानास आदसा बेनिफ्राय नोंनि नामा मा नाम आदसा नोङो मा फरायगासिनो नामा आदसा मोजां ना ओमफ्राय नोङो बाहाय फैनानै नोंनि गोसोआ माबायदि मोन्दों आं बे डिभाइन रिट्रिट सेन्टार पेट्रआव फैनानै आंनि गोसोखौ जोबोद गोजोननाय मोन्दों मानो होनना बुङोब्ला आङो जोंना फैहांदोंमोन बे दिना आंहा गोबां गोनो गोथो जादोंमोन मानो होनना बुङोब्ला थांगोन जादोंमोन जानो हागौ आंखौ सैथाना आंजों नायदोंमोन बेनिखायनो आरो बेयावनो आंखौ सासे बारिनि खुंगिरिनिफ्राय आंखौ मास्टार होननाय बेयाव फैदों बेयावनो बेयो आंखौ लिंना लाबोनायसै आरो जानो हागौ बेयाव आंखौ इसोरा नों बाहाय लिंना लाबोनायाव दा नोङो गोजोननाय मोनबायना आं जोबोद गोजोननाय मोनदों नाथाय बेबायदि गोजोननायखौ न'आव थाब्ला मोनगौमोन ना मोना मोननाय नङामोन आङो नों न'आव थायोब्ला मबाइल नायगौमोन गेलेगौमोन उन्दुगौमोन ओंखाम जागौमोन बेरायगौमोन नाथाय दा बाहाय जिउनि गोजोननायखौ मोनफैदों आं बेयाव फैनानै बेजों लोगोसे जोबथा नोंनाव सोंनो आदसा बेजों लोगोसे नों बायदि जोहोलाव सिख्लाफोर गोबां दं बिसोरखौ नोङो माबाफोर खावलायहरनो लुबैयो नामा आं बे जोहोलाव सिख्ला सेंग्राफोरखौ बेखौनो खावलायहरनो सानोदि जाहाथे बेबायदि प्रग्रामफोराव जाहाथे बाहागो लायो बेनो इसोरनि बोसोनफोरखौ बुजिनो मोनो नों जेरै फैनानैसो गोजोननाय मोन्दों नोंसोरबो गोजोननायखौ मोननो नोंबो लुबैयो नामा नों बायदि गोबां जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोर जोंनि बर' इयुथफोर दं नाथाय सोर धोरोम गेलेबा गैया आदसा बिनि गेजेराव दा जोंनि गोबां जोहोलाव सेंग्रा सिख्ला डेनड्राइट बिरि सिगारेट गान्जा ड्राग्स जानाय बेफोरनि सोमोन्दै माबाफोर बुंनो सानो नामा नों बिसोरखौ नागारजानो लुबैयो ना बिसोरखौ बेबायदिनो बाहायबाय थानो लुबैयो आं बिसोरखौ नागारजानो लुबैयो मानो होनबा डेनड्राइट गान्जा बेफोर देहाफोरखौ जोबोद नस्थ' खालामो बेनिखायनो आङो जोंनि इयुथ सेंग्रा सिख्लाफोरखौ आं बेखौनो खावलायो जाहाथे बे डेनड्राइट ड्राग्स लानायफोरखौ नागारजोबो आरो नागारजोबो आरो इसोरखौ खुलुमनायाव रां खालामनांगौ अब्लासो गोजोनगोन माने बेयो मोदोमनि थाखाय बिसोरो लोंनाय जानाय निसा बुस्थु जानानै गोबां देहाबो नस्थ' जाबाय लिभार किडनि गाज्रि जाजोब्बाय फारसेथिं जिउआबो खालाय जाबाय दा बेनिखायनो बै जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरखौ आं बिसोरनाव सोंनो लुबैदों बिसोर जोंनि गोबां जोहोलाव सेंग्रा सिख्लाफ्रा बेबायदिनो लोंनाय जानाय फेनायफ्राव थांनायफोरखौ बिसोर जयै मा बुंनो लुबैदों ना बिसोरखौ नागारजानो लुबैयो ना मायो
बे जायगायाव फैनानै नोंसोरो बिसोरखौ बेबायदि संसारनि लोंनाय जानाय फेनाय ड्राग्स जानाय बिरि सिगारेट जौ लोंनाय बिसोर गासैखौबो नोंसोर नागारजानो लुबैना लुबैया नोंसोरो आखाइ हमनानै जों लुबैयो जोंनि आंगो लोगोफ्रा संसारनि लोंनाय जानाय गाज्रि निसाफोरखौ नागारनानै इसोरनि फारसे फैथों इसोरो जेब्लायबो गोथार जिउनि बोलोजों सुफुं जाथों जों खावलायहरो जोंनि जोहोलाव सेंग्रा सिख्लाफ्रा संसारनि लोंनाय जानाय फेनाय गाज्रि मबाइल नायनाय बे गासैखौबो नागारनानै इसोरनि फारसे फैफिनथों बेनो जोंनि खावलायनाय इसोरनि गोजोन्थों दे